गिबियावनो गासैनिसिमबो जय हिन्द लोगोसेनो हेपि निउ इयार थांबाय बोसोरसे बोरायलायबाय जेबो जायासै भैरबखुन्द खैथा जाखो टाइमा 4:30 भैरबखुन्दआव दिनैनि दिनाव दुगैनांगोन मानो दुगैनांगौ आं दायो खोन्थागासिनो दङ बे भिडिअखौ नायलांबाय था भैरबखुन्दआव दिनैनि दिनाव मानो दुगैनांगौ बेखौ आं खोन्थागासिनो दं भैरबखुन्द पार्टि जानो हायोब्लाथ' आरो गोदान बोसोराव दुगैना दुगैया हा दुगैना दुगैयालै दुगैना दुगैया गोदान बोसोरनि दुगैखाना थांनि दे खेबसे खेबसे गोदान बोसोरनि दुगैखाना थांनि भैरबखुन्दनि आलादा बेयावबो दुगैखाना थांसै गोदान बोसोरनि गोदान बोसोराव दुगैयाबा हामानोलै मन्दिर खुलुमनांगोन दुगैनानै बोर बिनांगोन चलो चलो सोदो नानै नंला नङाबा जों आरो गासायबायलै देवसोरां गेलेबाय गोदान बोसोरनि दुगैनांगोनलै गोदान बोसोराव दंखलनिया गुदुंथार ना दंखलनि दैयाथ' जेबो नङा खिन्थु आगोल दा जेबो नङा गोदान बरियानो लामाफोराव मन्दिर दङबा खुलुमलांनोसै बेनिफ्राय न'नि बाथौखौबोथ' खुलुमनांगौमोन फार्स्टआवनो धुप सावनानै थांनोसै न'निखौ ओरैनो जेबो नङा है बोसोरावनो आरो मा लेथ्रा बाथ्रा थांथारनो गोदान बोसोराव गोदान गाननानै ना जाखाबाय जाबाय जोब्बाय सावखाखौल' दे जल्दि माबा लामदोंबयो दाहा फिसाखौ बावना ओके चलो गोदान बोसोरनि चलो चार्ली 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 दाबो उन्दुगासै नोङो उठ चार्ली उठ आयै इखौबो लादोंमोन नामा माइरंखौ बायराव लाखानदों बेखायनो माबायाव हनुमान मन्दिराव माबानो गोदान बोसोरनि बोसोरसे भगबानखौ खुलुमनायानो जाया बेबाराव बेयाव मा माबानांगौ चन्दन आं मबाइल गंसेखौ लाबोना लादिया लायाखै लायखो चार्जारखौ लानो गोनां गैया बेदराव होला लाबावो मोनसे एखेयाव मायाव गारदों नङा लाबाय चन्दन डिसप्ले लादोंमोन लाइटार दंथ' लाइटार दं लाइटार दङ चार्ली कारपेट ले ले कारपेट कारपेट जल्दी अब वो कारपेट डाला ओजों साया रोंखायो
बरियासो दंफां साया थांखागोन जों आरो सानजौफुनि थाया भैरबकुन्द थांग्राफोरा नै भैरबकुन्द गोदान बोसोरनि बार जानो फैयो गोदान बोसोरनि जोंनि खाथियावनो हनुमान मन्दिर दं बहुत कम सिगाङो बे सिगाङो फैदोंमोन इसोरो लामा लामासो गिदिंथिंबाय थादोंमोन जानानै गारिल' फानो इसोरो मासेल' समबारावबो मानसि फैयोना 1 तारिख फायनो नङाबाथ' समबाराव बारा फैयाना दिनै 1 तारिखआव फैयो आरोना बेसेबां जाखो फैयै केन'सालानाव मोनफैबाय ओमफ्राय केन'सालानि फिथाइयाथ' स्पेसियेल माने उदालगुरिनि फिथाइयानो दे केन'सालानिल' नङा उदालगुरिनि फिथाइयानो आलादा जायो ओमफ्राय जों दा जानानै भैरबकुन्द थांगोन ओमफ्राय केन'साजों जोङो रायलायगोन दसेयावनो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ भैरबकुन्दआव मानो दुगैनांगो भैरबकुन्दआव दुगैयोब्ला पाप काटा थाङोनो दा जोङो जाग्रोनानै बेनिफ्राय जोङो भैरबकुन्दआव थांसिगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द